TWM ayuk lok thơ TWM ayuk lok thơ Boba gerake जों दिनै कायसा खुब बोखा दंलायजाक सिनि बोखाव कायसा वानसं मुं आसायजाक ओ आसायमानि बाङैनो जों दिनै सिनि किल्ला तिप्रा मथा नि इंगै जों कायसा दिनै प्रेस मिट माखायलायखा ताबक सिनि प्रेस मिट खायथनि लगेव तंगु सिनि तिप्रा मथा ब्लक कमिटिनि सेक्रेटारि रक तै सिनि YTF नि भाइस प्रेसिडेंट सिनि सार सुभाष तै बुसिनि विभिन्न रिजिनल कमिटी ब्लक कमिटी TWF जत मिलिवै जों दिनै कायसा प्रेस मिट माखायलायखा एकटाइनो सिनि प्रेस मिट खायमानि कारण दिनै जे जों खोनाखा खबर माखा जे TPF नि कायसा खुमुलंग कायसा बरंनि गेदारिं तंगु कायसा जमायत तंगु अ जमायत दो जों नायनायमानि सिनि जे बरंनि जमायत जों खाखाव थिगनो गणतंत्र जतनि अधिकार तंगु थिगनो बरक खायका मानेखा किन्तु जेबाबे सिनि राजानो बरक जे राजा थांफ्र बनो जे बरक नब्रा सकब्रा गदना रउई छउई जेबाबे बरक व्यवहार खायका सिनि बुबाग्रा हानि नकफां अ हानि नकफां न पर्यन्त बरक मानेया बरक किन्तु अथस सिनि तिप्रासानो सिनि ताखुगनो बरक बैनि दागे जागमानि बाय बै बाय सुक्लि खायजागमानि बाय ताबक सिनि जे जों PK मैडम हलायमानि बनो जों कयेक दिन बनि चाल चलन नुबै टंखा ब किन्तु बैनि दागे मंबाय बैनि थलजाग मंबाय इवेंट बनो खनाव जों किसु बैनि राजनीतिक नेशनल पार्टी बाय दागे जागै आरो बनि रां रगनावै ताबक सिनि जे थानसानो सोबायानि बाङै जे ब चक्रान्त खाय दङ अ चक्रान्तनि बाङैनो तिनि बुबाग्रा हाय बरक कायसा खुब काहासों जतनो बनो मानेवो सिनि बुबाग्रा ब हायसों ते लिडार मालिया मस मालिया हनैसों जत जेखाने सारा त्रिपुरानि सिनि खुंथायबार जत बनि बुबाग्रानो आसालाय दङनि सिनि थानसानि बिसां तिग्राते ट्रिपुरालेन मानै हनै अ जागासे सिनि बुबाग्रानो बरक जेबाबे TPF नि किसु दुष्कृति रक सामं हाया टांनाय रक गदना रक न लायखा बरक न बुवानि न लायखा लाथाराव हाल लायखा अमसों पुनो मतेई मानै नामाया अमनो जों सेलेंबो अम हायंगानिबो बाताया जों एक हायनि फायबायदि ताखन बुसिवानि जरा तंख सिनि बुबाग्रानो जों लगेसि मार लायनाय के अ रमा जागाव आसा खायनाय निरबो आसा खायनाय फायनाय फायबायदि किन्तु बुसकांग जदि सिनि बुबाग्रानो तेयैसा हायंकले जों बाथाक तंलिया जों करा प्रतिबाद खायनाय जेमने हक जों प्रतिबाद खायनाय अमा हाइकक सावैनो आं किसु प्रेस मीडिया फायमान आनि कम नरन पायरखा हाय जतनो हामबाय खाव दुखु नांमानि कक लायखा जों दिनै नुग लायखा दिनैनि साल 16 तारिख खुमुलुंग TPF फ्रमनि कायसा रेली के बरंनि गेदारिं मिटिं दं ओ गेदारिं मिटिं नतुवे दिनै दुष्कृति रक मासा मुसु बियांनि BJP नि देंखा CPM नि देंखा बरंनि जे रेली रंनो नयसय खायमानि प्रतिबादे चिनि त्रिपुरा मथानो बरक दुसिरुप हिसाबै कुनो बनि प्रुफ बा प्रमाण सारा खायबै चिनि त्रिपुरा मथानो तै बुबाग्रानो बरक टर्चार खायका दिनै बनि बागैनो बुबाग्रा पर्यन्त बरकनि मिसिल थांबै चिनि बरक अमहायके खायमानि क्रि जदिसि तंहाके आं बरकनो तिख्लायबै साजारना हिंसासि बस हाय दंगो असुक बरकनो हाजागो थानसानो हाजागो जत्तनो बकुनो पार्टीनो हाजाया खुंथाय बारा 19 दफानो से हानजागो हाने बांबै बोखा काहाम बायतिनि हाके मालायबै बुसके सालायनि थांमा बिसिंगो दिनै जारा TPF खायनाय रक दिनै बुबाग्रानो हानि बुबाग्रा हानि नकफां बनसान बरक वान सौलिया खायबै दिनै बनो गरना नर सरकार जुता बाय कखा गाली गाला रका बुबाग्रा गु बेक हुंका पद्रे पर बरक अमाके खायमानि बागै जों ब्लाइखे दुख बुनांगो जों हानि बुबाग्रानो जों कुनो तिप्रा मथा हानि बांसिन या जों हायफास हानि बुबाग्रानि बाङै जों दुख बुनांगो ते अर बिसिं चि तिप्रा मथानो बरक हाया मानि बाङै जों ब्लाइखे दुख नांगो हानि बां जों बरकनो आसुनो सामुसुबो जदिसो अम हाय खायबै रैसासि बरकनो हामजाक मानि बाङै बतिनि TPF बकिनि तिप्रा मथा हि हुया बकेनो पार्टी बायदि बाग खाया ब जतनो आनि बुसा आनि प्रजा हनैनि बतिनि थांबै सावो बस अर बिसिं सासि बनो बरक न खाक सखाक खायबै मानहानि खायबै जुता पर्यन्त बायदि बुबाग्रानो कगो जदि अमहाय तहाके नेक्स्ट वर्ष TPF न जे चिनि सारा त्रिपुरा राज्य अर्थात चिनि किला ब्लक एरिया वो भाई या प्रिथाइसे ससिन कौरया जदिसो अमहाय तहाके बुबाग्रा पर्यन्त बरक मानिया हनके हानि बाङै जों चिनि त्रिपुरा मथानि तरफ থেকে जों दिनै
Kilauniyo sini block committee regional te kabang masini primary ni joto adong tongbu jeng borokno kaisa no sawani musubu jodi si bubagra kaha sathani ni rok busiwi thansawo kahawo rijat kisa paibaidi jodi omo hai khaibu tabok si jeng sri asok tongbu omo hai khini rok ko khaya sabu ko khu khaya per omo hai ke to ha ke next hongke no jeng bu soimaya apro ke tmang nai apro ke ni rokbu apro si sai manai haniba ang jotono no kaha kubai baino jotono thansawo phaibai jadi hnai ang kobuino ang kisa kok samana oro par jotono hambai kum Kumalungo PF dengan gathering lainani nok lainka o gathering no sing kisi sanoka chini hani bubak grano oroi poroi khayei sobrama bai nograma bai khayei bubak grafu gubek nei sing tini nok laika kintu Tipra satetei tini Tipra satetei hani bubak grano sinia hanok phangno sinia borokno amono no kok besarna ni musugo nirok amoto haike tei tangdi norok tongmung no amoto haing khangse norok no sing kora action nanai tei chini Killa blog YTF nengi norok no kora action nanai sing tei jara TPF khaine no belai khine selengo nirok amoto haike hani bubak grano nore sore khai godna sore bubak gra gube gmani belai khine rok no selengo belai ke condemn khaye haini bangui norok फायदी थानसाव फायदी जों जत्तनो थानसाके चिंति जत्त तिप्रासा सभा खायलायनाय जों आमरा बांगाली बाय जों सभा खायलायनाय हायनि बांगै चन्दन चातर जे हाइत्रक बाय जों सभा खायलायनाय चन्दन चातर जे हाइत्रक बाय जों चेलेन्ज रलायनाय किन्तु साग बाय साग तिप्रासा बाय तिप्रासा जों मुंसांलाया हायनि बांगै जारा तिनि TPF नेंगै जारा थेंब्रांनाय रकनो बरकनो अमन ककसानानि मुसुगो नरक अमता हाइतै तांदि bo joto ni bubagra joto Tiprasa ni joto kungthai barani ni bubagra kintu nerok toy waisa mota hingkhangkhe chini o Killa block committee tei YTF joto no sing kora action nanai haini bangui sing norok no belai khe selenge bubagra no joto ni sai sikang NRC nengai bu kudo file khai bubagra no joto ni sai sikang CAB ni file khai haini bagai sing joto no thansang layane Omono tabo sini amchani sini angkorni sini area ni borok rokno kokosana ni musugu tabo bujara TPF khai uklogo chokranto khaijagi shorojontro khaijagi tongnai rok norok phaidi bubagrani loge phaidi norok thansao phaidi जों joto soba baksake khailayone जों soba khailaisnai angkhe amra bangali baisi khailainai amra bangali baisi challenge rolainai जों haini bagui thansao joto no phaidi